जोंनि पर्बतजरा हालामखौ जों बिराद स्पेसियेलि नायदों। थांनाय भारत उदांस्रि जानायनि 79 बोसोरनि गेजेराव पर्बतजरा हालामनि मानसिफ्रा हानि मोनथायखौ मोननो हायाखैमोन। बेनि थाखायनो पर्बतजरा हालामनि माबाखौ जेंनाखौ जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मोनसे खोन्दोब्लाबो पर्बतजराखौ आलादा डिस्ट्रिक्ट हिसाबै जों नोजोर बोनानै मोनसे बियो ब्लकखाय नोजोर बोनानै जोङो बिनि हानि जेंनाखौ फोजोबथारनो नागिरदों। थांनाय खेबाव जोङो 1245 सानि ता न'खरनो जोङो हानि फोरमान बिलाइ होनो हादों बा मियादि पाट्टा होनो हादों। देग्लाय जोङो नैबे बाराव 1244 ता न'खरखौ होगोन आरो सप्तासेनि उनाव जोङो 800निख्रुइबो बांसिन होगोन। जथेबां माने जोंनि हानि जेंना आरो पर्बतजरा डिभिजननि आन्दाराव जोङो 760ता न'खरनि हानि जेंनाखौबो जोङो बावैसोनो टाइटेल सार्टिफिकेट राननानै फोजोबनो नागिरदों। मथा मथि जोंनि सरकारनि दिनाव मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव पर्बतजरा हालामनि हानि जेंनाखौ कमप्लिटलि जों फोजोबगोन।